खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 2 जानुवारि 2023 बाराय जाबाय सुनिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। लाभ जिहाद उन्दै बैसोआव जुलि खालामनानै होदों। हिनजावसानि नखरनि मानसिफोरानो जुलि खालामदोंमोन, नाथाय जोबथायाव जोबथेसालिनि आलासि जानांबाय। आसामनि बरपेटा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सरभग ओनसोलाव सासे उन्दै बैसो जायै हिनजावसा गथ'खौ जुलि खालामनानै होदोंमोन। उनाव 4 सुबुङा पुलिसजों एरेस्ट खालामजादों आरो बे जाथाया सरभग ओनसोलनि सिङाव थानाय कुरुबाहा गामियाव जादोंमोन। हमजानायफोरनि मुङा जाबाय सनवार हुसैन, साइर आली, हिनजावसानि बिफा नुर इस्लाम आरो हिनजावसानि बिमाय सानिदुल आली। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। जुवा खेला होग्राफोरनि थाखाय मोनसे खौरां सफैदों। जुवा होग्राफोरखौ हमनानै साफा साफायै जोबथेसालियाव दोननाय जागोन। बे बोसोरनिफ्राय एबा 2023 मायथाइनिफ्राय जागायजेननानै जायफोर सुबुंफोरा जुवा खेला होगोन, बेबायदि सुबुंफोरखौ साफा साफा हमनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जागोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। लाभनि लैथो आसाम पुलिसनि सासे एसआइ अफिसारा लाभनि लैथोआव गोलैदों। आसाम पुलिसनि सासे एसआइआ गावनि एक्स गार्लफ्रेन्डखौ बुथारनो नागिरदोंमोन। आसामनि माजुलि डिस्ट्रिक्टनि कमलाबारि पुलिस बादानि एसआइ बिथाङा गावनि एक्स गार्लफ्रेन्डजों नांलाय खमलाय खालामनायाव गावनि एक्स गार्लफ्रेन्डखौ ब्लेडजों हानानै बुथारनो नाजादोंमोन, नाथाय सिख्लाया थैथारासै, गोब्राब जखम जादों। बे समाव सिख्लाखौ जरहाटनि गंसे फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। उनाव जाथायखौ आसाम पुलिसआ खौरां मोननानै दायनिगिरि पुलिस एसआइखौ एरेस्ट खालामनाय जादों। हमजानाय एसआइनि मुङा जाबाय पराग चौधुरी। खौरांगिरिनि फिसाज्लाखौ इनाय बुथारना गालांबाय। उत्तर प्रदेश रायजोनि प्रतापगढ़नि सासे लकेल खौरांगिरिनि फिसाज्लाखौ सोरबा सिनाय मोनि दुथांफोरा लहाजों गाग्लोबनानै इनाय बुथारनानै गारना गालांदों। बुथारजानाय खौरांगिरिनि फिसाज्लानि मुङा जाबाय बिशाल पांडे, 20 बोसोर बैसोनि। दा बे जाथायनि सायाव केसखौ लानानै नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ, नाथाय दासिमाव बे जाथायाव लोब्बा थानाय सासेबो दायनिगिरिफोरा एरेस्ट खालामजाथ'वाखै। 20 राङावनो बेराम फाहामग्रा डक्टरनो बान्था गथायबाय। मध्य प्रदेश रायजोनि सासे मुंदांखा डक्टर, जाय मुंदांखा डक्टर बिथाङा सानफ्रोमबो 200 बेमारिफोरखौ साफायाव 20 रांल' लानानै देहा फाहामथाय होबोगासिनो दंमोन, बिथांनो पद्मश्री मान बान्थाखौ गथायनाय जाबाय। बिथांनि मुङा जाबाय मुनेश्वर चन्द्र दावार, 67 बोसोर बैसोनि। लोगोसे बिथाङा बे खामानिखौ थांनाय गोलाव समनिफ्रायनो मावबोगासिनो दङ आरो बे समावबो बे खामानिखौनो मावबोगासिनो दङ। मोनसे खास्रि बिस्रि, दुखुनांथाव आरो सोमोनांथाव जाथाया सोराङाव फैदों। बे जाथाया जादों महाराष्ट्र रायजोआव। महाराष्ट्र रायजोनि नान्देड़आव सासे 22 बोसोर बैसोनि मेडिकेल फरायबाय थानाय हिनजावसाखौ गामिनि गुबुन सासे सेंग्राजों गोसो थोनायनि थाखाय हिनजावसानि बिफा, हिनजावसानि बिदा आरो गुबुन 3 सुबुङा खौसे हिनजावसाखौ इनायै बुथारनानै हिनजावसानि गोथै सहखौ सावनानै बिनि एभिडेन्सखौ दोनखुमानो नाजादोंमोन। उनाव गोलाव सम बारलांनानै जाथायखौ पुलिसआ खौरां मोननानै दायनिगिरि गासै 7 दायनिगिरिखौबो एरेस्ट खालामदों। रिपर्टनि बायदिब्ला बे सिख्लाखौ नखरनि मानसिफोरा गुबुन सासे हौवाजों जुलि खालामनो थाखाय थि खालामखादोंमोन, नाथाय सिख्लाया मानियैयाव सिख्लाया गुबुन सासे सेंग्राजों मोजां मोनलाय होननानै बुंनायाव बे जाथायखौ नखरनि मानसिफोरानो इनाय खालामदोंमोन। बे समाव दुथांफोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय, नाथाय हमजानाय दुथांफोरनि मुंखौ आरो सिख्लानि मुंखौबो खौरां मख'नाय जायाखै। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।